हाय गाइस आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय नै दायो आं एग्जाम थांनो ओंखारदों आरो ना अखायाबो दासो हागादों जोंथिं स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो फैद' जि सिबोजोब्बाय आङो जै फैखानोसै होननानै आं लाखियासै बाल सिबोजोबखाबाय हा नोंसिनिथिं हागाबायमोन जोंथिं ओमफ्राय आरो दा नै हाफिनबावबाय लादां हनै मास्टार जोंना फैबाय एसेबो खोन्थाथारामोन एसे गावनियाव खोन्थानांगौ एसे उन्दैफ्रालाय सोरनि हाबा ए माबानि नामा एडमिटानो सिजोब्बाय आंना A few moments later. दायो एग्जाम टाइम जाबाय आरो लोगोफोर स' नोंथांमोना नेनानै थाथ'दो दायो एग्जाम गखांबाय आरो लोगोफोर नै बेबायदि नुयो आरो जोंनि कलेजखौ नोंथांमोना नायनो हागोन हेल' गाइस नै एग्जामनिफ्राय दासो सफैदों आरो ना लामायाव एसे अखा लोगो मोनबावबायसो मेंबोबाय एग्जामनिफ्राय फैनानै स' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक होबानो जाबाय